थांनाय 2020 एनडिएबि मोनब्रै ग्रुपजों आरो जोंहा दिनै पिपल जयेन्ट एक्शन कमिटि आरो जोंहा दिनै इउबिपिअ आरो एबसुनि गेजेराव जि गोरोबथा जानानै थांबाय बे गोरोबथानि गेजेरावहाय दिनै बिथांमोनहा फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ आरो बिनि उनावहाय बे बर'फ्रा आरो फिन आन्दलन खालामबा आरो आसामनि हाखौ जोङो बोखारला गावहोला होननानै बिथांमोना जे सारेन्डार खालामनानै फैबाय जे सुक्ति खालामनानै फैबाय आरो बेनि गेजेरजों दिनै बर'फोरनो जि माखासे प्रमिस होदोंमोन नाथाय बे प्रमिसफ्राबो दिनै मोगथां महर मोनासै आरो बेनि गेजेरजों दिनै मानगोनां एनडिएबि बिथांमोनाबो जोंनि फाउन्डार हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि फिन खेबसेबाव चेनेलाव बरायनाय थाबाय गासैखौबो। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनाय जायो जे नोंथांमोना आंनि बे फिसा चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय, साबस्क्राइब खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय, मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि मेन टपिक भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना आङो दिनै माने ससियेल मिडियायाव नुदो जे जोंनि बनसु बिथांमोना माने प्रेस मिटआव बुंनाय नुदों जे इउपिपिएलनि दिनाव बनसु बिथांमोना दिनै माने प्रेस मिटआव बुंनो गोनां जाबाय दे बिथांमोना बिटिआर एकर्ड जि एकर्डआव माने 2020 माने जिहेतु सुक्ति जादोंमोन बेवहाय जेरैबायदि बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन जे बिटिआर एकर्डआव बेफोर माने इमप्लिमेन्टखौ नुनो थाङाखै होनना बुंदों। ओमफ्राय जिहेतु रायजो राजाफोरनि जिबायदि माने जौगानाय लाबोगोन, मोनसे सान्थि लाबोगोन, ओमफ्राय आरो बेनि सायाव एनडिएफबि केडारफोरा माने जेलनिफ्राय उदां जागोन, बिथांनि केसफोरखौ उइद्र' खालामनाय जागोन होननानै बुंनाय जादों। दा बेफोरखौ नुनो थाङाखै नालाय बनसु बिथांमोना माने गोजोननाय फैयाखै बिथांमोना, बेनिखायनो दिनै प्रेस मिटफोराव गासैखौबो बाथ्रा बुंदों, फारि फारि बुंनाय जादों। बेनिखायनो बिथांमोना बेफोरनि थाखाय ओमफ्राय दा नैबे आरो गोदान सरकार जानाय जिहेतु माने बिटिसिखौनो बुंनाय जासिगोन, हाग्रामा महिलारि नङा होनबा? बिटिसि दा गोदान सरकार जाफिनबाय। दा बिथाङाबो दा बे गोदान सरकार जानायाव हारसिंनो दा गोख्रों माने स्ट्रं पावारफुलाव नालाय, दा हाग्रामा महिलारिया बिपिएफनि दोलोआव बिथाङा दा गोदान चिफ जाबाय। दा पावाराव फैनानै बिथाङाबो दा जिहेतु जि पेन्डिं थानाय खामानिफोर जिखियानो जा, जि बिभागनियानो जा, एनडिएफबि केडारफोरखौ मुंख्लं खालामनो हागोन ना हाया, ओमफ्राय नैबे बोसोराव जिहेतु रायजो राजाफोरा जेरै लुगैनाय बायदि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हागोन ना हाया बेखौ सोंखारिदों बिथाङा। बेनिखायनो हाग्रामा बिथांनिफ्राय बिसास लुगैदों रायजो राजाफोरनि जौगानाय, ओमफ्राय जिहेतु एनडिएफबि बिथांमोना थाबैनो उदां जायो जेलाव, बेखौनो लुबैदों, हास्थायदों। ओमफ्राय सोमावसारनायनिबो बाथ्रा बुंदों बिथांमोना, जिहेतु सरकारा जुदि जेबो मावनो हायाबा बिथांमोना फिन खेबसेबाव सोमावसारगोन होनना बुंदों लोगोफोर बनसु बिथांमोना। दा नोंथांमोना बुंदो जे लोगोफोर, बनसु बिथांमोना मा थारैनो सोमावसारमारगोन नामा? सोमावसारबा रायजोफोरनि थाखाय माबायदि जागोन, ना सोमावसारनो हाया? जिहेतु बिटिआर एकर्डआव जिहेतु जि एकर्ड खालामना फैदों बिथांमोना मोनब्रै सुक्तिनि, नोंथांमोना बुंहरदो जे सोमावसारनाया मोजां जायो ना जाया? अबे मोनसेया बेस्ट रायजो राजाफोर? गोजोननाय थाबाय, थेंक इउ।